खुलुमबाय आंनि गुबुन मोनसे भिडिअ फिन नोंथांमोनखौ गोसो गोथारै बरायफिनलायबाय लोगोफोर नै लास्ट डिसेम्बरनि दिनैथ' डिसेम्बर लास्ट नङा नालाय थेवबो जोङो खाना जाखाबाय आरो दिनै पार्टि फिसा मोनसे लोगोनियाव जादों लोगोआ स्कुल खाथिनि नालाय इसोरनियाव जाफैदो आरो जोङो मालायफोरा पिकनिक जानो थाङो गोजान गोजानाव जोंहाथ' गथ' गथाय लाना थांनो हाया नालाय गोजानाव फेमिलिजों थाङाबा लोगोफोरजों इनिखाय जमा जालायनि होननानै आरो दा विन्टार भेकेसननिबो बन्द' जालायसिगोन नालाय ओमफ्राय बन्द' जाखानायखाय एग्जाम जालायगोन एग्जामनि उनाव सोरबा सोरबा गावस्राजोबगोन नालाय सोरबा आरो एबारनिफ्राय टाइमफोरा सालायसिगोन बालबाटिका 3 फोरनिया जोंनियाथ' थागोन देसन इनिखाय खेबसे जमा जास्रांनि होननानै जाबाय आरो लोगोफोर खाना जानो नागिरदों मा मा दिन्थिलांनो हायो अमा बिबु हागासिनो थङाया एवनो नागिरदों निरामिस नै बिलाइ बिलाइ बयलार बेसेबां केजि 130 थेवबो सुनांगोन र' इखो देगासिनो नैबे मिरामिस पार्टि जानो नागिरदों दिनै लोगोफोर आमाइना दोनथ'लायनोसै बे अमा सुपार एवगासिनो अमा सुपार माने अमा माबासो बिबु अमा बिबु दासो एवदो आरो ना हालदै सालदै खौखौनो होथ'वाखै ओमफ्राय नैबे सासे अमा जायै दङ बेनो बयलार सुपारि आरो ना दा मोनबासो देखायनोसै लोगोफोर हायोबा एसे एसे दै बाय होननानै माबादोंमोन दा होनोसै आरो मोनसिगोन आरो ओमफ्राय बेलेगा एवबाय थादोंमोन नालाय जोंना एवग्रा सेफ फारसे दोनखायो ओमफ्राय दा मोनबाथाय गथ'फोरखौ सुटि होबा लायनोसै लायनानै जमा जाफैनोसै आरो आइ बखनांगौ नङा दै दे आइनि नामा बरिया गोथाव गोथाव नुखादों न' जि बरिया जाखादो गाबोन लायनो दे गोदोरनो अमा सुपारिखौ माबाथ'वाखै आरो ओरैनो माबाफोर रं सं होआखै मालाय हारसिं एवनो जों हेल्पारल'सो ओमफ्राय नायलांबाय था लोगोफोर इथिं बयलार सुपारि सामब्राम देनाय बिथाङा आरो बिराद मोजां एवनो रोङो मालाय दांनाय एवबाय थादों लाखैनो जोंबो फार्स्ट माबाना होयो जों माबाग्राल'सो जों दांफाग्राल'सो लास्टाव फार्स्टनि उथलाय बानायो आरो जेबोरा नुखाबाय नै दैखौनो होबावाखैसो धनिया होदो
Kuyaबा गथ'फोरालाय मबिनो उखैनो हस्पिना जि बरिया नुखादो कालारखौ गोथाव जादोंलै फाजाया बरिया नुखाबाय बयबो मोनसे मोनसे दांदोना खासे खासे माबा माबि होनाखाय मिक्सार फुलकबिखौ मटरजों गोथावसिन जागौमोन न' गोथाव जासिगोन जागोन दे दाबो मा बेदर जाबाय बेदरजों जागोसै Mesti mesti bener kayak deh. Namanya deh nam deh. Nih ke lai bilai deh, onla sungguh nara onla. Ay, ini bayi nana sun. Ini nih, ike, eugen. Udah nggak, no, belik yang naik ke. Jadi ada di lagi mana? Si pura aja kawan ni ya mall deh. Nggak ada bodia ha, itu apa? Mejem kanang si pura ni ya. Dik sudah ada. Umaga tu ni bibuk sudah. Dakinya pada mejem dia. Mejem boiler ada kalau ini ni siapa? Kang itu dia nak kan? Mikirnya semua beda nang nara jago namun no, betul coba. Kurni tunga apa? Kau kaya masak kita balik no. Bakal like, like. Nusus surai like tu sini kita kita. Siapa itu? Ini si Bella. Belum kade yang dah ya? Nusus kade yang ni lah belum. Nusus tangguh dah. Nungan ni cakap selang pun. Kari itu lagi. Baik, sudah selang kabai. Mama ya. Kita dengan di sana sulis tak. Bidang dia airline beda. Ibahai air nana. Getau saya. Karya nanggumun tu. Kare barep sang. Rep kagumun. Mana bang kulit ni nama. Subscribe aja kau. Kulit nang mun tara beli. Mau ibu betul ni beli ke kulit nala kan sih. Kulit nasun nang ngali. Email kulit nang time nang kapan pun coba. Kamu coba kamu lihat no. Mama nama apa? Ini sih kerja. Baiknya je. Layak tu kau di mana masang mana kau. Hai, kami nang lah iseng. Nang ah. Mai nang unang dulu. Kakak tak ini semua nang dulu ya. Kare nang dulu nak mana mama like. Lai dulu muslim mana enggak kau. Emang berat lah ya mak kasih. Baik gerhana terus ni. Danang lah deh, danang lah. Apa ya? Nang dia dah. Gas Oi jago no hai. Nah deh. Musim jago ni bayi lo jago. Nah, iong nu maba, iong sung deh. Unlah ke. Urolang mang leh iong sung deh. Ayo dan. Saya kasih nak ada. Saya deh. Saya deh. Kan bayi bayi sa. Nuan juga ni ramis. Baru nggak kayak bagur dang. Ni ramis dengan cinta ya. Jadi harus terus terang bodoh. Hai ni lai kundu hai nunu lai dengan deh. Sangat deh. Hai ma benang apa gitu? Harus lai mama nyala bos. Hah? Ini bayi ni. Sung kena ini bayi boleh. Oh, baca kunjung bagus ni. Baca kunjung saya saya. Oh, terima kasih. Mau. Dah धनिया हो पाना जामे रखना मोनसे लुसिसो मे भाजाया बुलार लुसिसो जों बयलार बिलाथि होबाय देन जेबो जायाखैनो खा जेबो जायाखै फायलायबाय स्कुलनिफ्राय जि बोरै अनला संना दोनदो जों स्कुलाव थांगौ मानि मोनबाय आरो ओमफ्राय नै दिंखर बाबाबो जागौमोन ना बियो मा जायोनो Lang coba hama नाङो ना नोंनियाखौ आंनाव लांनांगौ इखौ दोनदै सानो
Mandi no, pakai kada. गथ'फोरनो इसोरनो Oh, sana. Oh. Datin kan ini orang mana? Oh, kan itu sih dende. Oh. Dende. Wah, baik bersih tu ngoi sibungiran macam ni sih. 이선 गथ'फोरनोबो रानखाना दोनबा Nah, baci ke orang tak? Baca ke mbak Ramkha. Kebnu kos tu saya deh, ni. 이용 doन्दों Bubu. boiler Saya. 지 오래 잡아봐 그 마야 문시 잡아 랑랑치나 감정는 Haralah segini balik. 파라라이나 이 맞아 좀 가달래니 야 Anda mulai stage. Yung amo dang gagawin bali makatanya. 빌라 띠 본드 시요 Masih buza di mata aja baik. Kerap nusulak. 빌라 띠 레바 마 오랑 빌도 건 Ini orang. Halo Bang. Halo, Bang. Aku dah. Lebih lancar. 오랑 뭐 무슨 Sidang, sampai moralin dulu. Bisket. 카페 베모네 jan Ya, bagus sih lah. Siapa ini anu Bang? Ibu kesana yuk. Ini kuan dia. 맞아야 ซึ่ง엄마 코르프라 루드리 가자 마리 자다 Mana ada hai mak? Ini saya. 지 갖다 서 물는 거 이들려 Cepet-cepet tak. Cepet kan. Selesai. गथ'फोरा मोनफैबाय इसोरखौ जाहोग्रोना लानि इनि उनाव जों जासिगोन आरो जि दुस्थुखा Mobile ganti apa sih dia? बाराखिजा इसोरनिखौ जोंहा जानोसै लोगोफोर बेदर रानगासिनो निरामिस अनला बाथोन नैबे जाबाय मा होनो मैगं मैद्रु जागासिनो दे अरना खिदे बेदर Bathun, bathun, boiler,